जों बुंनो हागौ जे आसाम सरकार आरो जोंनि दा बिटिआर सरकारा जोंनि इन जेनेरेल पाब्लिकनि थाखाय जेबो जे बिसोर खामानि मावा आरो बिसोरनि थाखायथ' बिसोर नंखाथारा नंखाय इनकाउन्टारखौ दिनै गासैबो मिथिबाय गावसोरनो प्रमान होबाय बे जे नंखाय इनकाउन्टाराव थैदों जे जोंनो थाबैनो डेड बडिखौ होफैनांगौ आरो डेड बडिया न'आव सफैनांगोन जों खबर लाफैनायनि खारना जाहैबाय मा दिनैसिमथ' जोंनि अनेक दल संगठनफ्रा खबर लाफैबाय किन्तु जों दिनैसिमबो 72 आवारनि गेजेराव डेड बडि होफैगोन होननायखौ नेदोंमोन ओमफ्राय जों खबर सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला दिनैसिमबो डेड बडि मोनफैयाखै दाबो जों दङ बेयाव न'खराव दुखुथिया न'खराव जों दंफैयो दासिमहालागै डेड बडिया सफैयाखै दा बे जाहोनाव जों बुंनो हागौ जे आसाम सरकार आरो जोंनि दा बिटिआर सरकारा जोंनि इन जेनेरेल पाब्लिकनि थाखाय जेबो जे बिसोर खामानि मावा आरो बिसोरनि थाखायथ' बिसोर नंखाथारा बे प्रमान जादों मानोना दिनै बेफोरबायदि नंखाय इनकाउन्टारखौ दिनै गासैबो मिथिबाय गावसोरनो प्रमान होबाय बे जे नंखाय इनकाउन्टाराव थैदों दिनै बिसोर सिनायामोन नामा सोर मानसिखौ गावनांगौमोन सोरखौ गावनाङामोन गावबाय बिसोरो दिनै सोरनावबा नांबाय बेखौथ' बिसोरो डेड बडि बोखांनायाव सिनायनांगौमोन जे बे केनाराम नङा बे डिम्बेश्वर मुसाहारिसोमोन अब्ला दिनै आसाम प्रसासना आसाम पुलिसा दिनै मा मावनो थांगासिनो दङ अब्लाथ' बिसोरो मा दिनै जोंखौ साफा साफा बेफोरबादिनो दाय साजायना सिथारबाय थागोन फुथारबाय थागोन बेयाव जोंनि आसाम सरकाराबो बुंखायो बे गावथार जाखानांगौ बेनिखायनो गावथार जादों होनना बुङो अब्ला बिथांमोनानो दिनै बिथांमोनानो मेजिस्ट्रेट जायो बिथांमोनानो पुलिस जायो बिथांमोना गावथारनोबो हाखायो वान मेन आर्मिनि बायदि बिसोर दिनै रुल खालामदों बेफोरबायदियाव जों दिनै गासै बर' हारिनि जानानै जोङो बेखौनो लुबैदों जे जोंनो थाबैनो डेड बडिखौ होफैनांगौ आरो डेड बडिया न'आव सफैनांगोन बिसोरो जोंनो न'आव होफैनांगोन बेहाय जोङो अबायबा लायनो थाङा बेखौ दिनै जोङो लायगौमोन दाखालिनो लायनो थांदोंमोन न'खरनि जानानै गासिबो थांदोंमोन मोनबोआखिसै दिनै बिसोरो दिनैसिम लेट खालामदों दिनै बिसोरो जोंनो न'आव होफैनांगोन आरो गासै रायजोनि गेजेराव होफैनांगोन बेयाव सोरबा न'खरनियाल' सासे सानैया बेखौ रिसिभ खालामगोन बे नङा जोंबो नायनांगोन जोंबो नुनांगोन बेखिनियानो आरो जाहोना बेनो बिसोरो दिनै गावसोर मोनथिखादों सोरखौबा गावनायाव सोरनावबा नांबाय सोरबाया थैबाय बेखौनो बिसोरो दिनै हुखुमोरनो थाखाय आमोखायानो थैबाय होनना बुंदों डेड बडिखौ बिसोरो लांखुमानानै अबेयावबा फबनानै दोनदों दिनै प्रमान जाबाय दिनै माबा DNA टेस्ट खालामलायनांगौनि प्रयजनानो गैया दिनै सिनायखाथारनाय दिनै मोनथिखाथारनाय आरो बेखिनिखौ बिसोरो खालामाबालानो दिनै केनारामा अबाय दं बिसोर मानो नागिराखै दिनै बिथां बिमल मुसाहारिया अबाय दङ मानो डिम्बेश्वर मुसाहारिया अबाय दङ मानो दाबो दिहुननो हायाखै प्रमाना बेनो बेनिफ्राय आरो मा DNA टेस्टनि गोनांथि दंबावलायो बेलाय आरो DNA टेस्टनि थाखाय दिनै एसेबां टाइम नाङाना होफैथों बिसोरो थाबैनो होफैथों जों नेनानै दङ दिनै दुखुथिया न'खराव आरोबाव दिनै फिसालाया जोंहा मेट्रिक आनजाद दङमोन दिनैनिफ्रायमोन खोब दुखु जारलाजोंबो जोंहा फंबाया एग्जामखौ होनानै फैदों होखानांगोन बेलाय होखानांगोन खिन्थु एग्जामालाय माथो जाबावनो आरो होबाय बेखौबो जों गोजोननाय जासिदों एथ' दुखु जारलानि गेजेरावदि जोंहा फंबाया एग्जामखौ होदों गावनि मोनसे सिमांखौदि बे दिनै फोरमान खालामदों बेनि थाखाय जोङो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबायनि इयुन फिउचारनि थाखाय भबिष्यतनि थाखाय जोङो बिथांनो मोजां हामलायनाय बावनानै जोङो बिथांखौ बरायो जे इयुनाव बेयो मोजां सासे साक्सेसफुल मानसि जानो हाथों होननानै